रायजो नागिरब्लाबोथ' बियो माने मा होनो पार्टीनि सायावसो थांनांगोन। रायजो बड'फानि मुं लानानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जेरै माने रायजो दल बिथांमोनाबो माने बड'फानि मुङै बिटिसिनि इलेक्सन आसाम आयेन आफादनि बिश्वजित दैमारि सारा अर्थात स्पिकार जायखौ बुङो जोङो बिजेपिनि स्पिकार नङा होमबा नैबे बिथाङा जोंहा जिथुनाखि रायजो नागिरब्लाबोथ' बियो पार्टीनि सायावसो सोनारगोन लोगोसे जिथुनाखि गुबुन गुबुन पलिटिक्स हान्जाफ्रा बा गुबुन गुबुन पलिटिक्सनि दैदेनगिरिफ्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि अर्थात बड'फानि मुं लानानै गोबांथार पलिटिकेल खालामनाय नागिरनायखौ नुनो मोन्दों। बिनि सायाव बिश्वजित दैमारि सारा बाथ्रा बुंदों। नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जोबजासिम नायनानै खोनासंनानै लागोन होननानै आं आसा खालामो। लोगोसे दाख्लैबावै जिथुनाखि बिजेपिनिनो सासे एमपि जोंहा दिलीप कुमार शइकिया बिथाङाबो बड'फानि खोथा बुंदोंमोन। नै बिनि सायावबो जोंहा बिश्वजित दैमारि सारा रिप्लाइ होदों। मा बाथ्रा बुंखो जोंनि आसाम आयेन आफादनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारा दा लोगोसे जिथुनाखि नैबे जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव नङा होमबा जानो गोनां बिटिसि इलेक्सनाव बा सेप्तेम्बर मासनि जानो गोनां इलेक्सनाव जोंहा बिश्वजित दैमारि सारा अर्थात आसाम आयेन आफादनि स्पिकार सारा जोंहा थारैनो बिजेपिनिफ्राय जानानै बबेबा समस्थियाव बाहागो लागोन नामा नै बिनि सायावबो बिथाङा गावनो खुद फोरमायनानै होदों आरो नोंथांमोनहा जाहाथे बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानैसो आङो मिजिंथिदों गोरबो गोसो सिंनिफ्राय आरोना। दा नोंथांमोना दाख्लैबावै जिथुनाखि दिलीप कुमार शइकिया एमपि बिथाङा अर्थात बिथाङाबोथ' बिजेपिनिनो नङा होमबा नैबे बिथांखौ जोंहा मोनसे समाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मानगोनां जाहा दिपेन बर' बिथांमोननि खावलायनायावनो बा नाजानायावनो जोंहा उदालगुरिनिफ्राय दिलीप कुमार शइकिया बिथांखौनो एमपि महरै बा बर'नि थाखाय बर' जातिनि थाखाय थांनानै थासान्दिनि थाखाय बा जिउ जोबजासिमनि थाखाय बिथाङाबो बर' समस्यानि थाखाय मोजां खामानि मावबोगोन मागोन बा डेभेलपमेन्टनि थाखाय आनडेभेलपफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय बिथाङाबो खामानि मावगोन दिल्ली पार्लियामेन्टआव बर'नि जानानै बिथाङा खुगा बेखेवगोन होननानै जोंनि बर'निनो जिथुनाखि सिंस्रि आफाद बिथांमोनाबो बा गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा मेलेमजिबि सुबुंफ्रा साननो हानाय सुबुंफ्रा जिथुनाखि दिलीप कुमार शइकिया बिथांखौनो एमपि महरै दैथायहरदोंमोन। दा नुगासिनो दङ जिखुनु अल बर' रायजो राजाफ्रानो जिथुनाखि दिलीप कुमार शइकिया बिथाङा बर' हारिनि थाखाय बेसेबां सेक्रिफाइस खालामगासिनो दं बा खालामाखै बेखौ रायजो राजाफ्रा नोंथांमोना खुद गावसिनि मेगनजों नुगासिनो दं। आंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया। दा आंनि साननाया बेसो जे दिलीप कुमार शइकिया बिथाङा दाख्लैबावै जिथुनाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै जे माखासे खोथा बुंदोंमोन बिनि सायाव गोबांथार मानसिफ्रा रिप्लाइ होदोंमोन बा कुइसन खालामदोंमोन धमकी होनानै थांदों मादों होननानै गोबांथार खोथा बुंदोंमोन। नै बिनि सायाव जोंहा दिनै बिश्वजित दैमारि सारा खुगा बेखेवदों। नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दाबाव आंनि गोरबोनिफ्राय आरोना नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे जोङो सोरांबानो अखानायब्लानो बेफोरबायदि जों मोजां गाज्रि भिडिअफोरखौ लाबोलायबाय थानो हायो बा नोंथांमोननिसिम आङो दैथायहरबाय थानो हायो। बेखायनो नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो अल नटिफिकेसनखौबो थुनानै लाखाबानो जाबाय। दा बे बिजेपिया जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जोंनि रायजो कमिटिनि आफादगिरि दिलीप शइकिया मानाव गेदेर बिथांमोनहा माने दासान्दि बुंगासिनो दं अपेनलि माने 20-25 गेलेगोन ओमफ्राय दाख्लै जों आफादगिरिया बुंदों जे 40थायावबो गेलेगोन। बेखौ पार्टिया उनावहाय माने थांखि लाहैगोन खिन्थु मोनसे खोथाया रोखा होननानै बुंबाय थादों जे बिजेपिया हारसिङैनो इलेक्सनखौ गेलेगोन आरो बे मथे दा गासिबखौबो बिथोन हरनाय बायदियै गासिबो जायगायावनो बिजेपिया दा माने खामानिखौ मावगासिनो दङ। आंहा स्पिकार समस्तिनि अनगा दस्रायाव आंहा जेबो खामानि थाया बा पार्टिनि एक्टिभिटियाव आं इनभल्भ जानो हाया नाथाय माने पार्टिनि बिथोनखौ आंनि समस्तियावबो हरदों नालाय बे हिसाबै आङो मोनथिगौ आरो बे मथे बिजेपिनिफ्राय दा माने बड'लेण्डनि जि जानो गोनां बिसायख'थि बेनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ। बिटिसिनि जितु बिसायख'थि बेयावहाय नोंथांनिफ्राय गेलेनाय जागोन ना जाया? आंनिफ्राय गेलेनाय जाया। मोनसेया जाबाय पार्टियासो थांखि लागोन सोर बेवहाय गेलेगोन। आं अलरेडि आसाम आयेन आफादनि माने बुंथिगिरि गतिके आङो बेवहायथ' गेलेनायनि खुनु बाथ्रा फैया। अदेबानि माने गासैबो माने मा होनो समस्तियावनो बिजेपिया लासैनो माने बिजाथिफोरखौबो थि खालामो। रायजोआ जुदि नागिरोबा बिटिसिआव गेलेनो थाखाय नोंथांखौ होमबानिया ना रायजो नागिरब्लाबोथ' बियो माने मा होनो पार्टीनि सायावसो थांनांगोन। रायजोआ पार्टीखौ बुंनांगोन अब्ला पार्टीया निश्चय बेफोरो बिबेचना खालामगोन। गतिके पार्टीयाव जोङो थानाय हिसाबै जोंनि पार्टीया जिखि थांखि लाया आरो पार्टीनि हाइ खामानिफ्राय जिखि बिथोन फैया बेखौ जों मावनो थाखाय माने बाध्य जों मावनांगोन सासे पार्टी वार्कार हिसाबै आरोखि। जुदि पार्टीया जुदि नोंथांखौ बिजाथि हिसाबै दैथायहरोब्ला
समस्थिया मा जागोन सार जुदि नङा आं ओंखायनो होनदों बेथ' पार्टिनि सायावसो पार्टिया बे थांखियावनो फैयाखै दाबो आरो बेबायदिसिम दासिम बिजाथिनि सावरायनायानो फैथ'वाखै दा 40टा समस्थियाव बिजेपिया बबाव बिसायख'थि गेलेगोन बिनि सायावसो माने गासैबो जायगायाव मन्त्रि बिथांमोनखौ इनचार्ज होनानै दा बयखौबो लोगो हमगासिनो दं रायजो राजाजों लोगोसे बिजेपिनि मावथिफोरजों बिनि उनावसो थांखि फैगोन जे बबे समस्थियाव गेलेगोन आरो बे समस्थियाव सोरखौ बिजाथि हिसाबै फसङोब्ला माने रायजो राजाफ्राबो माने मदद होगोन बेखौ नायबिजिरगोन सिट जानायनि खोथाखौ बहुतखिनि बुंबाय नङा बेखायनो आं होनदों बेवहाय सोरबा बुंनायजोंथ' जाया बे पार्टिनिफ्रायसो ओमफ्राय आं जाहैबाय आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गतिके आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आं आरो कुनु बिसायख'थिनि बेलायाव जेबो सावरायनायावबो आं बाहागो लानो हाया मोनसेया जाहैबाय आंनि पार्टिया जेराव आंखौ एथ' गिदिर मोनसे बिबानखौ होनानै दोनदों आरो बेखौनो आं खामानि मावगासिनो दंखायो बे बेलायाव आङो गुबुन बाथ्रा आंनि बेक्तिगतनिफ्राय साननायनि कुनु बाथ्रा फैया ओंखायनो गासैबो बिथिङानो पार्टिनि माने जिथु मा होनो थांखि बे थांखिनि सायावसो गासिबो जाजोबो दाख्लैनि मेलाव जों नुनो मोनदों नोंथांमोननि बिजेपि सरकारनि आफादगिरि दिलीप सयकिया बुंदों बिटिसि हालामाव होयो गोबाङानो दिनै उपेन्द्र ब्रह्मनि नामाव मोनसे प्रटेस्ट खालामदों बाट दिनै जा बिथांमोना बिदि खालामदों बिनि थाखाय रावबो रायजोफ्रा गैया बेखायनो बिजेपियावसो बांसिन मेजरिटि बोनो हादों होनना बुंदों सार मा बुङो बेलायाव नङा बेवहाय एसे बुजिनायफ्राव गोरोन्थि बुजिलायदों आसलते दा बड'फानि मुं लानानै गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जेरै माने रायजो दल बिथांमोनाबो माने बड'फानि मुङै बिटिसिनि इलेक्सनआव बायदिसिना माने बाथ्रा माने बुंगासिनो दं बेफोरखौ लानानैसो बिथाङा दाख्लैहाय बुंदोंमोन जे बड'फानि मुङैल' माने राजखान्थि खालामनो नागिरोब्ला माने बेखौ जोङो मालाबाबो मदद खालामा बेदरफोरनि आदर्श नीतिजों जि मोनसे मावनो गोनां हाबाफोर बे हाबाफोरखौ मावनायासो गिदिर बाथ्रा नाथाय बिथांनि नामखौ लानानै खालि राजखान्थिनि थाखायल' जुदि माबायोब्ला बेफोरो सोलिनाय नङा बिथाङा बे बेलायावसो बुंदों जे दा गोबां माने बड'फानि मुंखौ लानानै जिहेतु बड'लेण्ड नालाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव दा बयनाबो मोनसे माबाया फैदों जे जिहेतु बड'लेण्डआ मानिफ्राय जोनोम जाखो बड'लेण्डआ जोनोम जाबाय जे बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों माने मोनसेनि उनाव मोनसे दिनै बिटिसि दिनै बिटिआर गोरोबथा जानाय आगोलनि बिएससि गोरोबथा जानाय बिनि गुदियानो जाहैबाय बड'फा बे गासिबो ओंखायनो बिनि मुंखौ माने मा होनो बिनि सिमां होननानै माने जेनेरेलि बुंनाय जायो जिहेतु बिनिमोन नालाय आइडिया आरोखि दा बेखौ लानानै नैबेयाव बिसायख'थिनि समाव दा गोबाङानो बिथांनि मुंखौ बाहायनायनि बेलायावसो दिलीप सयकिया बिथाङा बुंदों जे खालि बिथांनिल' मुं लानानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बे मालाबाबो माने गनायजाथाव जाया